जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि जिहेतु दाख्लै सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव आबुङै जों दाफुंना लाबाय। बे दाफुंना लानाय गोदान आफादनि दिनै समायखिरा लानायमोन। समायखिरा लानायाव दिनै गोबां जिल्लानि आगुनि थान्दै दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों। जेरैहाय 22 जिल्ला माखासे दख'रानि गासिबो फैनानै दिनै बे माबायाव बाहागो लादों आरो गाहाय आलासि हिसाबै जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां चिफ मिहिरेश्वर बसुमतारी, बेजों लोगोसे चेयारमेन अनिल बसुमतारी आरो बेजों लोगोसे नियमा वार्डानि चिफ एडिटर नरेश कलिता बिथां आरो गोबां रादाबगिरि बिथांमोना फैनानै दिनैनि बे बाहागोआव बाहागो लायो आरो जोंनि जिथु गोदान कमिटि दानाय बे दिनै आबुङै जाना थाङो। आरो दिनैनि जिथु गोदानै कमिटि दाबाय, जिहेतु जों मोनसे नन पलिटिकेल मोनसे ससियेल अर्गेनाइजेसन हिसाबै बर' माहारिनि जिबिलाक जेंनाफोर दङ बेफोरखौ सुस्रांनायनि थाखाय आरो जिहेतु जों थामथि बर' गोजोन गोरोबथानि मोनसे सागानगिरि आफाद हिसाबै बिटिआर सुक्तिनि थामथि बर' गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंनायनि जोंहाबो बिबान थानाय लेखायै जोङो बे खामानिखौ मावदों आरो जिहेतु जोङो नैबे थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों बिटिआरनि बायजोआव मोनसे गावखुंथाय मोनबाय। बे गावखुंथायखौ जों बोरैहाय आबुङै दाफुंना लानो हायो, बे गावखुंथायाव BKWAC आव गामि सोसननाय, बियाब दानाय बेखौ बोरै बिसायख'थिसिम लांनो हायो, बेनि सायाव जों खौसेथि बर' सुबुं आफादा गावनो सिगां लाइनाव थासिननानै जों गोख्रोङै खामानि मावबाय थादों आरो बेखौ दाफुंनायनि थाखाय जों खामानि मावो। आरो बिटिआरनि बायजोनि जेंना होनबा कार्बि आंलंनि जिथु जेंना हाजोआरि ट्राइबेल मर्यादा मोननाय आरो दानि जिथु हानिखौ लानानै जिथु जेंना सोमजिबाय थादों, बेयावबो खौसेथि बर' सुबुं आफादा जिहेतु बाहागो लाबाय थादों आरो बेजों लोगोसे जोंना गामि सोसननायाव माखासे जेंना थाबाय टिवा अट'नमास काउन्सिल, राभा अट'नमास काउन्सिल बेफोरखौ जों बोरैहाय जुथायै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोसनजोबनो हायो, जों बिनि सायाव खामानि मावगोन। बिटिआरआव हाबनानै आद्रा थानाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फोरखौ नैबे काउन्सिलाव जों बोरै बजबना लानो हायो बेनि सायाव खामानि मावगोन। बेजों बे काउन्सिलनि सायावल' नङा, दिनै खौसेथि बर' सुबुं आफादा बर' हारिनि थामोनथा गोदोर खालामनाय, रांखान्थि भाबै जौगानाय, सोलोंथाइ आवगायहोनाय बा सामाजिक बा धोरोमारि गुबुन गुबुन आफाद थांखियावबो जों खामानि मावनो दिनै समायखिरा लादों। दिनै जोंना गासै 47 जोंनि सेन्ट्रेल केबिनेट बडि आरो 80नि बांसिन सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मेम्बार दा दिनै समायखिरा लादों आरो बे जोंना दिनै आबुङै जाना दं। बे एसेमब्लिनि माने गेजेरजों बर'फोरनि BKWAC जुदि मोजां फैयाबा सोमावसारनायनि खोथा बे माबायदि गोहोम गोग्लैयो? जोंथ' दिनै रायज्लायदों, रायज्लायनायनि गेजेरजों दाख्लै जोंनि जिबिलाक 17थि बोसोरारि जथुम्मा जों बेयावबो फोसावदों जे जोङो जोंनि साननाय बायदि जायाबा, जोंनि दाबि दावहाफ्रा जाफुङाबा जोंबो फिनै आगुनि बादि आन्दलन खालामफिननायखौ जों थांखि लादों आरो गासै जिल्लाफोरखौ जों फोरमायदों। गासै जिल्लाफ्राबो जोंना साग्रिदयैनो दङ। जोंल' नङा, गुबुन गुबुन आफाद माहारियारि आफादफोरखौ लाफानानै बा जों थाफानानै जोङो जोंनि मोन्थायफोरखौ मोननो थाखाय जोङो सोमावफिननायनि थांखिखौ जों खौसेथि बर' सुबुङाबो लादों आरो जों सानदों नैबे फैगौ एसेमब्लियाव जों मोजां फिथाइ मोनाब्ला इयुनाव जों सोमावसारगोन आरो दाख्लै जोंनो जिबादि बाथ्रा होदों जोंनि 17थि बोसोरारि जिथु आद्रा थानाय सानजारि नोगोराव खुंनायाव जोंनि गामि सोसननायनि जिथु केबिनेटआव मोनसे सिद्धान्त लानाय बाथ्राखौ बुंदों आरो जिथु 6.3 बिथाङा दाख्लै जोंनि मेलनि गेजेरजों जिथु WPT मिनिस्टार ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार डक्टर अनुज पेगुआ फोसावहैदों, गोदानै मडुलिटि बानायनाय जाबाय बर' मिडियामनि जेब्लाक स्कुलफोरखौ सोरखारिकरन खालामनायनि थाखाय, प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय बेखौबो खालामनाय जाबाय आरो बेजों लोगोसे बिटिआरनि बायजोनि ट्राइबेलफोरनि हा हुनि मोन्थायनि थाखाय आलादा रोखोमै मोनसे आयेन बानायनाय जादों। बेखौ अलरेडि गभर्नरनाव हरदों होननानै बिथाङा जोंनो फोरमायदों। बेफोरखौ जाफुंजोबाब्ला आरो जोंनि दाबि दावाफोरा जाफुंजोबाबा जोङो साखाफारा फिनै आन्दलन खालामफिननो। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरखारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा?
जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट काम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, CHSL का प्री क्लियर हुआ, फिर IBPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि RNB रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इनस्टिट्यूटआ। IBT कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, SSC, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोर ओमफ्राय दा बाहायनाया एसे थाबसिन जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय बहाबा मा जानाय जिउ मा जानाय बिदिखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जोबो गासिबो मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। IBT कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै लो कोर्स फीस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 91013258449 आव सोलाद लानो हागोन।